हामबाय जोंनि मीडिया फ्रेंड्स नरखायनो हाय तिनी जोंनि tipra mothani 17 pekuarjala janmejaynagaro अजा जोंनि कैम्पेनिंग तंगमन कैसे जनसभा जोंनि कवरेज खायना फाइमानि बागै नरनो बेलेखन हामबाय तिनिनि इ जनसभानि बेलेखन नांगौमानि कैसे पार्ट हंगाय जोंनि दादा हरितोष बो आगे बचंबायनो तंगमानि हेजि आगे बचंबायनो तंगमानि इन द मिडल मध्य खाने बकिचा भारतीय जनता पार्टी हो खाई तंखा हायनो हाय तिनी जोंनि बोबाग्रानि चापानो हामजागै बोबाग्रानि आइडियोलॉजीनो हामजागै ऐसे तिप्रासा बसनन चबानान हिनै बतिनि टोटल 312 फैमिली नि 830 भोटार तो बय जोंनि tipra mothani फैमिली हो बो हापायछा सो बो हापायमान बागै जों बेलेखन खाकजांखा बनो जों खाको फुरबाय लामसका जोंनि बिसुङाव तिनि दङ जोंनि जागानि खरकनि एमएलए डायनामिक यंग एनार्जेटिक लीडर जोंनि बिश्वजित कलय मानव देव बर्मा तारपरे जोंनि फर्मार मिनिस्टार ते अत्र एलाकानि जौत जोंनि लीडर्स रक tipra motha YTF TWF बर जौत लीडर्स रक तिनर तंबायो बरनि बेबाक चाइट मुंबायनो तिनि अ बेलेखन नांकुकनि काहाम सामु तिनर सम्पन्नखा सो बरक फाइमानि बागै जों बेलेखन खाकजों हायसे हायनाय मासाफिर गाय अबनि बागै जोंनि बोबाग्रानो बेलेखन हामबाय जोंनो चाबै तंमानि बागै आर अर जेतिनि जे फाइनेर जोंनि जनसभा तिनि सक्सेसफुल खायति सालान फाइनेर बरनो बेलेखन हामबाय